खुलुमबाय सानजारि थान्दै गासै नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव बरायबाय जों दिनै दंफैयो धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि हालामनि सिङाव थानाय 3 नं नावकाटा गामियाव बे 3 नावकाटा गामियाव जों दिनै दंफैयो जोंनि बे ओनसोलनि बे नावकाटा हालामनि सासे जाखांफु आबादारि लाइमोन आबादारि दानसोरां बर' बिथांनि न'आव जों दिनै दंफैयो बिथाङा सिगां समनिफ्रायनो गोबां रोखोमनि बायदि बायदि आबाद मावबोदों बेसर आबाद आलु आबाद मटर आबाद बायदि बायदि रोखोमनि बिथाङा आबाद मावबोदों जों दिनै बिथांनियाव दंफैयो जों बिथांजों जों दिनै माखासे बाथ्रा जों सावरायगोन बिथाङा बेसेबांखिनि आबाद मावदों बिथाङा बे आबाद मावनानै माबायदिहाय जाफुंसारदों जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ मोन्थिनानै लानो नाजागोन जों बयबो मिथिगौ जे जोंनि बर' हारिया आबाद मावनानै जाग्रा मोनसे हारि जोंनि बे आसामनि लोगोसे भारतनि खना खनला गोबां जायगायाव जोंनि बर' फिसाफ्रा आबाद मावनानै गावनि जिउखौ खांबोदों आबाद मावनानै जाफुंसारदों नाथाय गोबां समाव बिथांमोना सुबुंफोरजों सिनायजानायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों बा गोजानाव थाबोदों दा बेखायनो दिनै नैबे समाव बिथां आबादारिफोरखौ सिनायथि होनाया जोंनि मोनसे बिबान होननानै जों बे समाव साननानै लादों आरो बेखायनो जों दिनै गिबि खेबै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा हालामनि जाखांफु आबादारि दानसोरां बर' बिथांनि न'आव जोङो दंफैयो जों दिनै बिथांजों माखासे खोथा सावरायगोन दा बिथांजों माखासे खोथा सावरायनायनि सिगां बिथांनि बे आबाद फोथारखौ जोंनि केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय जों खावलायग्रोबाय। बे समाव जोङो बे नावकाटा हालामनि जाखांफु सासे लाइमोन आबादारि दानसोरां बर' बिथांनिफ्राय जोङो बिथांनि आबाद मावनायनि सोमोन्दै जोङो माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनानै लानो नाजागोन गिबियाव नोंथांखौ जोंनि सानजारि थान्दैयाव बरायग्रोबाय लोगोसे नोंथांनि बेसेन गोसा माखासे हाबाफोरखौ दोनथ'नानैब्लाबो जों दान्दिसे सावरायनो सम होनायनि थाखाय नोंथांसिम जों रोजा रोजा साबायखर थाबाय। खुलुमबाय आंनि नामा दानसोरां बर' आङो 3 नं नावकाटा गामिनि आं दा माने बेसर आबाद मावदो बेसर आरो आलु बे समाव जोङो नोंथांनिफ्राय गिबियाव नैबे बाथ्राखौ मोन्थिनानै लानो लुबैगोन जे नोंथाङा बेसर आबाद मावदों लोगोसे नोंथाङा आलु आबादबो मावनाय जादों नोंथाङा बेसेबां बिगा हायाव बे बेसर आबाद आरो आलु आबादखौ मावनाय जादों? आं दा बेसरखौ 50-60 बिगासो मावनाय जादों आरो लोगोसे आं आलु आबादखौ 20 बिगा बा 22 बिगा जागोन आरो आंनि आलु आबादा। बे बेसर आबाद मावनाय आरो आलु आबाद मावनायाव जों मोनथिगौ बयबो जे बेवहाय गोबांखिनि खरसा दङ हालेवनायनिफ्राय लानानै आलु जोलै बायनाय आरो बेसर जोलै बायनाय बेयाव गोबांखिनि खरसा जायो आरो लोगोसे हाजिरा बिदिनो बायदि बायदि एक्सपेन्डिचार बेवहाय थाफायो बे बेसर आबाद आरो आलु आबादखौ मावनायाव नोंथाङा बेसेबांसिम खरसा जादों? आङो आलुनिखौथ' दा बुंथ'ला आलुनिखौ एसे हिसाबफोरबो खालामनाय जायाखै आङो दा बेसर आबादनिखौ बुंनोसै आं खरसाखौ दा आङो बेसर आबाद हालेवनाय फोनायनि हाजिरा हासार बायदिसिना लानानै 70,000सो थांनाय जादों आरो 50-60 बिगा बेसराव। जिहेथु नोंथांनि बे आलु आबाद मावनायनि एक्सपेन्डिचारा जोबोद गोबां 60-70,000 स' नोंथाङा बे बेसर आबादनिफ्राय बेसेबांसो मोनगोनखौ जेनेबा आसा खालामदों? दाथ' नुनायाव आबादा मोजांखौनो जादों दा हारभेस्टिं टाइमाव जुदि बोथोरा मोजाङानो थायोबा आं गोबां रांखौनो मोनगोन होननानै आसा खालामदों आरो। बेसर आबाद मावनाय बेवहाय गोबां रोखोमनि जेंना नुजानो हागौ लोगोसे आलु आबाद मावनायावबो गोबां रोखोमनि जेंना नुजायो मालाबा बेमार नांनाय नङा होमबा दा बेवहाय बेसर आबाद मावनायाव बेबायदि मा जेंना नुजानो हागौ? बेसरावथ' दा जेबो नुथ'वाखै दा एम्फौ सेम्फौफोरबो जायाखै मोजाङानो आलुआबोथ' दा बारा गोबाव जायाखै आंना मास मोनसेल' जादों आलुआ दा प्लान्टेसन डेटनिफ्राय आरो आलुखौ मोजांखौनो जानाय नुबोदों आं दाथ' बेमार सेमार जेबो गैथ'वा आलुआवबो गैया बेसरावबो जेबो गैथ'वा। जिहेथु नोंथांमोना बे ओनसोलनि सासे मैखोम आबादारि
नङा होमबा जाखांफु मैखोम आबादारि नोंथांमोना नोंथांल' नङा बे ओनसोलाव गोबां रायजो राजाफोरा बेबायदिनो आलु आबाद बेसर आबाद मटर आबाद बायदि बायदि आबाद मावनाय जायो नङा होमबा आरो बैफोर आबादफोरखौ नोंथांमोना बबेबा मार्केटाव लांनानै फानहैनांगौ जायो आरो नोंथांमोननिसिम सोरबा बेफारिफोर फालांगिरिफोर फैनानै पायकारिफोर फैनो थाखाय फैनानै लांफैयो नङा होमबा दा बेफोरबायदि थांलाय फैलाय सुबिदानि थाखाय जिथु ट्रान्सपर्टेसन सिस्टेम जिथु लामाफोर बियो मोजां जानाया थारैनो गोनां नाथाय जोङो नुनो मोनदों जे नोंथांमोननि बे ट्रान्सपर्टेसन जिथु थांलाय फैलाय लामा बे एसेबांखिनि जोङो मोजां अबस्था नङा दा बे बेलायाव नोंथांमोना नोंथांमोननि बे फसलखौ फानहैनाय बा फसलखौ बायनो थाखाय पायकारि फैनाय बेवहाय लामानि माबाफोर उसुबिदा नंगौ जोंना जिथुनिखि मार्केटाव लांनायनि थाखाय जोबोद उसुबिदा गारि मटरनि थाखाय माने गारिफोरा फैनोबाबो लामानि थाखायनो जोंनाव फैनो नागिरा बायसान्स जुदि बाजार थांगोन खालि अखाफोर हाना होयोबाथाय गारिफोर हाबफैनो नागिरा जोंनाव जोबोद उसुबिदा जायो नोंथाङा जिहेतु बे ओनसोलनि सासे जाखांफु आबादारि सिगां समनिफ्रायनो नोंथाङा आबाद मावबोदों नङा होमबा दा नोंथाङा बे ओनसोलनि सासे जाखांफु आबादारि सिगां समनिफ्रायनो नोंथाङा आबाद मावबोदों बेबायदिनो बायदि बायदि आबाद दा जोंनो भारत सरकारा गासै आबादारिफोरनोनो PM किसान सन्मान निधि मोनसे यजनानि गेजेरजों जोंनो रां होयो नङा होमबा बेफोरबायदि सुबिदाफोरखौ नोंथाङा मोनदों ना मोना आंथ' मोनाखै जेनेबा जोंहानि न'खराव मोनदों आंनि मादारनोनो होनाय जादों आरो मोननाया मोनदों नोंथाङा बे आबाद मावनायाव सरकारनिफ्राय बा बबेबा NGO KVK बा ग्राम सेबकनिफ्राय माबाफोर हेफाजाब बा मददफोर मोनदों नामा आङो जिथुनिखि बेसर आबाद मावनायावथ' आं जेबो रावनिबो सुबिदा मोनाखै नाथाय बे आलु आबाद मावनायाव जोङो पेपसिक'निफ्राय पेपसिक'नि आन्दारनिफ्राय कन्ट्रेक्ट फार्मार हिसाबै आं आबादखौ मावनाय जादों जिथुनिखि आलु खेथिखौ पेपसिक'निफ्राय बिथांमोननिफ्राय नोङो माबायदि हेफाजाब मोनदों आङो दा बुंनो थाङोबा आलु माइलि जिथुनिखि माइलिनि दाम आलु माइलिनि दामा 15 थाखा बे 15 थाखा फैसाखौ आं दा हरनाङा आङो फैगौ जेथिया हारभेस्टिं जाखांना आलुखौ हरगोन अब्लासो आं बे 15 थाखा फैसाखौ पेपसिक'नो होनांगौ जिहेथु नोंथाङा पेपसिक' कम्पानिनि सासे फिल्ड एग्रनमिस्ट बे हिसाबै जोंनि ओनसोलाव बेखार जेंनायाव गोग्लैनानै थानाय लाइमोनफोरनि थाखाय माबाफोर लामा दिन्थिनानै होनो हागोन नामा बा माबाफोर हेफाजाब मोननायनि लामाफोर नोंथाङा बिथांमोननो फोरमायनो हागोन नामा नंगौ आङो फार्मार हिसाबै आङो सासे फिल्ड एग्रनमिस्टबो पेपसिक'नि आं लाइमोनफोरखौ बेखौल' बुंनो सानगोन दे देग्लायथ' जेनेबा टाइमाथ' गैला जोंना प्लान्टेसन टाइम जितु पेपसिक'निफ्राय जोंना डिसेम्बर मासावनो क्लस जाबाय फैगौ नेक्स्ट इयाराव जुदि सोरबाफोर जोंनि लाइमोना आलु आबादनि थाखाय इन्टारेस्टेड दङब्ला आंखौ कन्टेक्ट खालामबानो आं हेफाजाब होनो हागोन सुबिदाफोरा जोंना पेपसिक'निफ्राय जिथुनिखि आलु माइलिनि बे आलु माइलिखौ 50%आव जोङो 50% माबायाव मोनबोनाय जागोन आरो जोंना सापस जोंना माइलिनि दामा जुदि 30 थाखा जायोबा जोङो 50% होबाथाय माइलिखौ मोनबोनाय जागोन आरो बाखि 50%खौ जेथिया हारभेस्टिं टाइम जागोन बे हारभेस्टिं टाइमनि उनाव कम्पानिया माबागोन आरो दानना लाखिगोन आरो फैसाखौ जिथुनिखि जोंनि हारभेस्टिं जिथुनिखि प्रडाक्सन जायो बेखौ कम्पानियानो लांफिननाय जागोन आलुखौ आलुनि अनगायैबो बे कम्पानिनिफ्राय मा सुबिदाफोर मोनबावनो हायो सुबिदाथ' दा जेबो गैथ'वा गैनायालाय जिथुनिखि जोंना दा कम्पानिया जास्ट आलु माइलिखौ हरनानै जिथु प्रडाक्सन जानाय बेखौ लांफिननाय चिप्सनि थाखाय आलु माइलिखौ जिहेतु बिथांमोना हरगोन लोगोसे आलुआव बेमार नाङोब्ला बेवहाय मुलि होनाय बा ओरैनोब्लाबो आलु गायोब्ला जों हासार बायदि बायदि रोखोमनि मेडिसिन बिदि होनांगौ जायो दा बेफोरखौ गाव जाय आबाद मावग्रा बेयो गाव बाहायनांगोन ना बिथांमोननिफ्राय माबाफोर बेखौ जाय जिथुनिखि फार्मार बे हालेवनायनिफ्राय हासार होनाय गायनाय बेफोर फार्मारनि सायाव डिपेन्ड खालामगोन जिथुनिखि बायसान्स जुदि आलुआ बेमारफोर ब्लाइटफोर नाङोबा अब्ला मा टाइमाव मा मेडिसिन होनांगौ बेखौ कम्पानिनिफ्राय फोरमायहरनाय जायो आरो बेमारफोर जायोबा कम्पानिखौ कल खालामबानो
साबायखर थाबाय जोङो जोंनि बे ओनसोलनि बेखार जेंनायाव गोलैनानै थानाय लाइमोनफोरखौ जों बेखौनो खावलायगोन जे सोरबा लाइमोनफ्रा जुदि फैबाय थानाय समाव फैगोन बोसोरफोराव जुदि आलु आबाद मावोब्ला जोंनि बे दानसोरां बर' आदाखौ कन्टेक्ट खालामनो हागोन लोगोसे नोंथांमोना बिथांखौ कन्टेक्ट खालामोबा आलु आबाद मावनो थाखाय सुबिदा मोनगोन बा पेपसिक' कम्पानिनिफ्राय हेफाजाब मोनगोन बे खोथाखौ दिनै बिथाङा जोंनि सिगाङाव रोखायै फोरमायबाय। बे समाव आङो सानजारि थान्दै रिपर्टार बिथांमोनखौ साबायखर बावबाय मानोना बिथांमोननि बेसेन गोसा समखौ आंनि आबादसिम फैनानै बे ग्राउन्ड रिपर्ट खालामफैनायनि थाखाय साबायखर बावबाय।